Coming season. Upcoming season. Dabu. February fai. थांलाय जागोन जाबाय जायाखैथ' जाबा आंनाव सासे फैखायो लाइक हरलाय ओमफ्राय माथो नुजाफैयाखै आंनावलाय बोरै बोरै देखौलाय आंखौ बिदिनो गोलावल' ना लाइक दासो ओमफ्राय लाइक हर दे निजोम ब्लग मा खबर फ्रेन्ड मोजाङैनो दं नोंहालाय मारै दं निजोम सिमा दैमारि हाय आब'नो हेलौ आगै मारै दं आरो मा ओंख्रि जाखो आंनि लाइफआव रावबो फैनो नागिरा ओंखायनो दिनै फैनायदां बोरो माथो सिरिसो गेन्द्रा ओंखारबाय मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो टाइमा खैथा जाखो 8टा माबा बारबावबाय निजोम आंनाबो मोजां मा ओंख्रि जाखो जोंना ओंख्रिया माबासो निजोम स्कुवाससो बाथोन ओमफ्राय नोंगुमैमोन ना बाथोन सिमा दैमारि मोजां आब' ए मा ओंख्रि जाखो सिमा आगै अबेनिमोनथाय नोंसोरो बावलायलांबायहाय खोन्थाहरलाय अबेनिफ्राय सोरां ब्लग हेल' बिउटिफुलनो हारावसो आं नायजाया बिउटिफुलसो होनदों हामग्लिजोबबाय मामा सिमा दैमारि दालि ओंख्रि जोंहा ए दालियानो गोथावा आरो दिनै मिरामिस ना हिन्दुफोरा मिरामिस जायो नामा सी डी मैक्स ऑफिशियल हेलो क्या खबर है हाँ अच्छा है और आप कैसे हैं बताओ प्रमोद नजरी नाइस थैंक यू रंगीना खाखलारी हेलो फ्रेंड आप लोग कैसे हैं बताओ मेरे को मैं ठीक हूँ ओमफ्राय रंगीना खाखलारी गुड इभिनिं आगै सोरां ब्लग खबरा मोजां ना आब'नो मोजां आगै खबरा मोजां गाज्रिनि गेजेराव दङ बाबु उन्दुनायखाय लाइट फैदों बाबुआ उन्दुदों दासो लाइक हरनानै हो लोगोफोर आंनो गावस्रा आंनि भिडिअखौ नायथारादां भिउसानो फैथारा भिउसानो फैसिनलासो आंना भिउसानो फैला अबेनि नों रंगिना आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगावनि सी.डी. मैक्स ऑफिशियल में बढ़िया सी.डी. मैक्स ऑफिशियल आप कहाँ से हो रंगिना खाख्लारि नोंहालाय अबेनि आगै निजोम ब्लग आं लाइक खालामबाय थेंक इउ आगै थेंक इउ सी.डी. मैक्स ऑफिशियल बिदिनो भिउआ ओमफ्राय साबस्क्राइब खालामबाबो साबस्क्राइब खालामसै नायाबालानो ओमफ्राय दसेनो सानसेनो आनसाबस्क्राइब बा अखानायैनो आनसाबस्क्राइब जाफिनजोबसै बिनिफ्राय 500आनो थाङा आंना चेनेलानो बेसेबांबा गोबावसो खुलिनाया 500आनो थाङा दासिमबो नोंसोरखौ गासैखौबो आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय आरो आङो टाइम मोनबा भिडिअखौ नटिफिकेसन हाबैबा आं नायखाजोबो बुरि मानसि मा खालामनो फिसा फिसौ दं सोरनिखौबा नायस्लाब मोना सोरनिखौबा नुस्लाबलायलाङा रंगिना दे गुड नाइट नेक्स्ट लाइभआव जइन जासिगोन आं अदालगुरिनि आब' दे थेंक इउ गुड नाइट प्रमोद नार्जारि बाजै हेल' आगै मारै दं आरो मा ओंख्रि जाखो रन्जिता बर' हाय रन्जिता बर' फ्रेन्ड नोंहालाय अबेनि आरो मा ओंख्रि जाखो आंखौ सापर्ट खालामदो खालामाखैबा रंगिना खाख्लारि आंथ' नोंखौ दहायना मैया नोंनि भिडिअ नायनानै कमेन्टबो हरखादों आङो ओमफ्राय साबस्क्राइबबो खालामखाबाय दहाय बे सोरनिबा मुदुजि ना बोरैबा फैनाय लाइभ फैनाया बिनियाव फैनानै आं खालामदों आरोखि सोरां ब्लग आं लाइक खालामबाय आब' थेंक इउ सोरां आगै
नोंनिसिम रोजा रोजा साबायखर निजोम ब्लग आंनाबो आनसाबस्क्राइब जाफिनो अहाय आगै बिदिनो मा खालामनो पासवार्ड थांनो रोंला आंना दाबो I love you SB बसुमतारी हाय हेलो मारै दं I love you SB बसुमतारी मारै जाखो नोंनालाय माबा चेनेल नामालाय एजि गेमार वाइटि दिनैसो आब' आं रावनिखौबो भिडिअ नायथाराखै ओइ आब' नायदों आगै मा खालामनो बुरि मानसि फिसा फिसौ दं एखमबा नायनो मोनो गाबलाय खुलाय एखमबा नायनो मोनो एखमबा नायनो मोना भिडिअखौबो एखमबा बानाया आङो रंगिना बर' आं बरामानि नोंलाय बबेनि आं क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आगै गसाइगावनि मालाबा गसाइगाव फैबा आंनाव कन्टेक्ट खालाम जोंनाव हाबफै बा मिट खालामगोन आं थांगोन बाजाराव ओमफ्राय माबा I love you SB बसुमतारी मोजां मा ओंख्रि जाखो I love you SB बसुमतारी नों एजि गेमार वाइटि नोंना आब' आं रावनिखौबो नायाखै आं आब' नोङो मा जादों मबाइलफोर गाज्रि जादों नामा नायनांगौब्रा I love you SB बसुमतारी मा डिलिट खालामलायखो नोंलाय मा हरामोन CD Max ऑफिशियल मेहनत करो सब्सक्राइब अपना अब आ जाएगा हार्ट वो भी ठीक है सपोर्ट नहीं करेगा तो सपोर्ट नहीं करेगा तो कैसे मेहनत करने का इच्छा होगा ना कोई सपोर्ट नहीं कर रहा है इसीलिए दिल भी नहीं हो रहा है डार्लिंग लो मा होननाय जाखोलै I love you SB बसुमतारी मा डार्लिंग लो बुजियासां एजि गेमार वाइटि रनजिता आब' आं मेदाया बावबिजों निजोम ब्लग मुसलपुरनि ना मेदाया थांफेराखैलै मालाबा थांबा माबालाहैगोन दे आं थांखाबाय नोंगुमै थांबायनो नोंगुमैया ओमफ्राय निजोम ब्लग आं थिपखाइनि फ्रेन्ड माथो जोंनि गसाइगाव खाथिनिनो थिपखाइनि बालाय गसाइगाव खाथिनिनो ना मालाबा गसाइगाव फैबा दे माबा खालाम आंनाव कन्टेक्ट खालाम लोगो हमलायनि सोरां ब्लग जाय आंजों लोगो गैया लोगो जा कमेन्ट हरना दोन जाय साबस्क्राइब खालामो भिडिअखौ नायदो साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय कमेन्ट लिरना हरदो ओमफ्राय 24 आवार्सनि गेजेरावहाय बा उनावहाय साबस्क्राइब खालामफिनना होदो भिडिअखौ नायनानै नङाबा आनसाबस्क्राइब जाफिनो लोगोफोर I love you SB बसुमतारी I love you होननानै चेन्ज जासिगोन आंनिखौबो साबस्क्राइब खालामनांगौ ना माथो I love you निखौबो साबस्क्राइब खालामना होनो लोगोफोर जायहा I love you जों साबस्क्राइब गैया खालामना होदो रनजिता बर' जागोन दे CD Max ऑफिशियल अगर आपका कंटेंट अच्छा रहेगा तो सब लोग आपको देखने के लिए सब्सक्राइब करके रहेगा हाँ वो भी तो सही है बात ठीक बिल्कुल ठीक बोला आपने एजि ग्रेमार वाइटि जायाखै आब' आं आनसाबस्क्राइब जाबाय थानायखायनो भिडिअ हगारथाराखै आब' नै आगै जेबो नङा नों जेसेबां भिडिअ हगारा एसेबां नायाबालानो थागोन ना मानसिफ्रा जेसेबां भिडिअ नायाबालानो थागोन ना एसेबां आनसाबस्क्राइब जालांबाय थागोन आंबो दासो एसे मोनथिदों इउटुबनि बारै नङाबा आंबो जा दुखु मोनोमोन मानो आनसाबस्क्राइब जाफिनखो माखो होननानैहाय भिडिअ जेसेबां हगारबाय थानो हागोन जेसेबां नोंनि भिडिअखौ मानसिफ्रा एसे एनैबाबो भिउस खालामगोन होमबासो नोंनि साबस्क्राइबारा थाबाय थागोन ओमफ्राय सनजय ब्लग इन्डियान फार्मार बिजनेस वेलकाम लाइक हरदों थेंक इउ एजि ग्रेमार वाइटि सनजय ब्लग इंडियन फार्मर बिजनेस हाय दी आपको ज्वाइन किया हो वेलकम मेरे लाइव स्ट्रीम में संजय ब्लॉग इंडियन फार्मर मेरा सब्सक्राइब किया नहीं शायद मेरा टूटा फूटा हिंदी है रे मैं हिंदी को अच्छी तरह से आता नहीं हिंदी बरंखाया फाग्लिसोखा
मैं आपको बाद में सब्सक्राइब करेगा अभी कमेंट पर लेता हूँ एजी गेमर वाइटी आबो दालिसो आई लव यू एसबी बसुमतारी दालिसो होनदोंमोन बेस्रा दहाय बेखौनो दार्लिंसो होननानै फरायदों आंहा निजोम ब्लग जागोन दे आंबो खालामगोन बयनिखौबो कमेन्ट हरनो आई लाभ इउ एसबी बसुमतारीनिखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ नायनानै कमेन्ट होनानै हो लोगोफोर जों गोरलै गोरलै माबायालाय गावजों गाव सापर्ट होलायबासो जोंबो बिदिनो गिदिराव थांगोन ना मा होनो 2 मिनिटबाबो भिडिअखौ नाय नङाबा भिउस थाया नंखागौना आंथ' नायजोबखायो नायजोबनानैसो कमेन्ट हरखायो आं आब' एजि गेमार आब' हरगोन र' एस जोहोलाव हेल' फ्रेन्ड आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ मा खालामदों नोंलाय मारै दं एजि गेमार बाय दे आब' दे आगै दे उन्दुदो गुड नाइट खामानि दंबा फिसाला उन्दुनायखाय दुखिथार आहाबो सिडि मेक्स अफिसियेल भिडिअखौ सप्तायाव हगारबाबो मोनथाम हगारनो नाजा हायोबाथ' फुङाव नङाबा बेलासियाव मोनसे हगारनांगौ ने निजोम अफिसियेल नै जोंना फंबाया दासो फैदों आसोला हाय आब' सन निजोम हेर दासो फैदोंना फंबाय नोङो नोंनि लाइभआवबा थाङो आङो आंनि लाइभआवबा फैयाना नोङो नायखाया नोङो आंखौ रन्जिता बर' बाय बाय गुड नाइट फ्रेन्ड एस जोहोलाव आं उन्दुना दं मा ओंख्रि जानानै उन्दुखो एस जोहोलाव अबिनि नोंथाङा खिथाहरदो एसे लेट जाबायसन लेट जादों निजोम बागफुदाव बागफुदि खालामनानैहाय लेट जादों नोङो बाब्रा फुरा भिडिअ बानायनानै दिनैसो एफा बुरजा लाइक मोनफेरदों आङो 10टा लाइक जाबाय हनै 6 जन दं नङाबा आंनि लाइभआव सासे सानैल' फैफेरो स' बयनिसिमबो गोजोननाय जासिहरबाय नोंथांमोनखौहाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गोसोआव बिराद खुसि मोनदों बेबायदिनो सापर्ट होबाय था लोगोफोर निजोमालाय मा मिनिहरखो उन्दुदो निजोम मा मिनिखो नोंहालाय दाबो उन्दुनो ओंखाराखै नामा नोंलाय अदालगुरि मासबादनि एस जोहोलाव अदालगुरिनि आई लाभ इउ एसबी बसुमतारी आंहा अर सायदों दे अर सायदों खयथा जाखो दाबो उन्दुनो ओंखारलाय 8:30 बारलायलांबाय दाबो अर सायगासिनो दं बन खरस जायोना ओंखाम जाखांबाय आयु आंना बोराया लाब हरदों नोंगौ मैया निजोम नोंगौ मैया लाब हरलायथारदों आंनि लाइभआव फैनानै खाथियावनो दंबाय मानसिया निजोम नोंगौ मैया नुदों माबायदि दे लोगोफोर कमेन्ट हरदो सोर दं 6 जन दङ आंनि लाइभआवहाय आंबो नोंसिनि लाइभआव थांगोन बिखा बिख्लोजों माइ हार्ट माइ कलिजा बिखा बिख्लो नंगुबैनि होननाय जाबाय आरो बियो ना जोहोलाव ओंख्रिया भिन्दि सोमोन बिनिफ्राय मैथाजों ना गोरान बाथोन जोंहा दिनै बिस्थिबार नालाय मिरामिससो जादों अबिनाश ट्रेभेलिं ब्लग हाय फ्रेन्ड वेलकाम आंनि लाइभआवहाय फैनायनि थाखाय नोंथाङाथ' जोंनि लकेलनिखा ना आं नोंखौहाय सोंहरनो सानो अबिनाश ट्रेभेल ब्लगसा माबानि ना बुंखानि ना फेसबुकआव फ्रेन्ड दङ ना आङो बुंखानि ना मानि सानबाय थायो आङो हाय हेल' हाय माबोरै दं आङो बर्थमान मोजां गाज्रिनि गेजेराव दं मोजाङावनो दं होनजाबाय आरो आई लाभ इउ बसुमतारीसो होनसै आं डाइरेक्ट आई लाभ इउ बसुमतारी होनसै आं एसपिखौ बुंबाय थाला आयै बेटारि ल' जाबाय नै आंना मा जाखो बेलाय टाउनाव थाब उन्दुआ जोंनाबो ना टाउन होमबाबो उन्दुनोसै
न'सिम थांगोमोनबा एस जोहोलाव आंनि भिडिअखौबो नाय आब' अननानै नायो आगैमोन नटिफिकेसन हाबफैबा आङो नायो ओमफ्राय बुरि मानसि नालाय फिसाजों फिसौजों खामानिजों दामानिजों माबा थानायखायनो एखमबा सोरनिखौबा बारख्ल'लांनाय जायो जायनिखौ नुसनदों बेनाव कमेन्ट हरबाय गाज्रि मोननाङा दे नोंसोरबा आंनिखौ नाय कमेन्ट हर होनबानो आं नायखायो आंनाव जाय जाय कमेन्ट हरो बिनिखौ हाबनानै नायखायो आङो ओमफ्राय सिडि मेक्स अफिसियेल गाबोननिफ्राय खामानि मावैसै आं भिडिअ लाबोनो हाथ'ला आगै माबा आं आयो बेवहाय खामानि मावहैनो नागिरखो खामानि मावबाबोथ' भिडिअखौ एसे नों नोंनि ब्लगखौ लाबोबाबो नोंनि बारि लाबोबाबो माबा हो गोरलै मा होनो बिदिखौ सर्ट भिडिअ आरो नङाबा स्टेटास ना मा होनो बिदि हो आरोखि बिदि थाद्रायथारबा गाज्रि जायोना अबिनाश ट्रेभेल ब्लग्स मा होनदों बुंखानि आं बुंखानि सानबाय थाखायो दाख्लैबो लोखि फुजायाव नुबाय थादों आङो आयौ थाम्फै फैदों नै थाम्फै बाबुनाव हरगोन बे दानो नागालेण्ड डिमापुर आयौ मासि गोजानाव सिडि मेक्स एमआई मबाइला थाब बेटारि जोबोलै आंना एमआई नंगौ नामाथाय आंना एमआई ना मबाइला आंनि मबाइला एमआई मबाइलखौ मिथिया लायसो हय दाम खमनिसो आंनि मबाइला पक' खोन्थाखाबाय आङो भिडिअआ मोजां फैया ओंखायनो आं नंगौमोननिखौ सिख'नो नागिरगासिनो दं एसे र' सोरां ब्लग मा जायगानि आब'आ आङो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय गसाइगावनि बेटारियानो गैला चार्ज होखायाखै एक्सुवेलि मबाइलनि दाय नङा चार्ज होआखै आङो निजोम अफिसियेल जोंना आब'आ बेसे बिउटिफुल नङा नै खानाय बोनो मोनाखै नै कंक्रिट जाजोब्बाय निजोम खानाय बोनांगौ बाबु देरबा एसे देरबा बोजानोसै आङो खानाय बोजानो लुबैनाया हामथारला हिनजावफ्रा देलायनायावनो माबा जायो गाज्रि जालांबाय मोखांफ्रा नानेखा सिथर जादोंमोन दासो एसे हामहांदों आरो नोंहा बिउटिफुलसो होनदों आयौ लक्ष्मी फुजायाव नुबावदों आरो नोङा आं थाङाखै लक्ष्मी फुजायाव माने नोंनि फट' हगारनाय माबायाव फेसबुकाव हगारनाय मानायाव नुदों ओमफ्राय ब्लगाव नुदों आरो लक्ष्मी फुजायावहाय आं थांनाय जायासै बे समाव आंहा उसुबिदामोन नालाय पक'आ एमआई कम्पानि जायो मिथियाहाय आं लानोल' मिथिगौ आङो मबाइलखौ गोदान मोनसेखौ लायोबा ओमफ्राय खिन्थु आं लाबाय थानाय मबाइलखौनो लानो मोजां मोनो हाजार गाज्रि जाथों खम माबा जाथों आं आंनिखौनो मोजां मोनो आरो लानो मानोना आं जेखौ सेरदावो लादावो बेखौ मोजां मोनो आं हाजार गाज्रि जाथों दाम खमनि जाथों गोसानि जाथों मोजां मोनो आरो ओमफ्राय बि खुंगुर बर' हाय आब' हाय आगै आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बरायहरबाय नोंखौ देलाय आब' हाथाइखौ एसे दिन्थिदो हाथाइसो नायनो नागिरबाय हाथाइया हारावरावखौनो हाथाइया मानो जायाखै मारामसो निजोम सोरां ब्लग आब' आं नागालेण्डनिसो आगैया गोजाननिथार होनबालाय नागालेण्डआव थायो ना अबेनिबामोन एस जोहोलाव आं ओंखारथ'नोसै आब' बाय गुड नाइट दे आगै आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय नोंनिसिम रोजा रोजा गुड नाइट उन्दुदो आगै आंबो बारा गोबाव फैखाया नै जोंना राजा फिसाया उन्दुगासिनो दं दानो सिखारबाय खोनासंनाय नङा रावनिबो बि खुंगुर आब' ओंखाम जाबायना जाखांबाय आगै बाबु उन्दुनायखाय दसे लाइभआव फैदां र' बाबुखौ देखायनि आं नोंसिनो दे नै आंनि फिसाया नै उन्दुबाय ओमफ्राय नोंगुमैया नै आयौ बोरै जाखो नै बाबुआ तास गेलेगासिनो दं जाय जायहा नुगुमैजों फ्रेन्ड गैया बेहाबो इउटुब चेनेल खुलिदों गोरलैनो जयन्त ब्रह्म ब्लग्स जाय जाय माबा गैया सापर्ट गैया सापर्ट खालामदो ओमफ्राय बेबो नोंसोरखौ सापर्ट खालामगोन भिडिअ नायगोन ना मा होनो बेना जानला मोनलासो भिडिअखौनो बानायनो रोङा
आं फरायनायावसिम थांखोमोन निजोम हेग' डायमन्डसो हाथाया आब' मानो डायमन्ड जाखो डायमन्ड नङा मा नागालेण्डनि गोमोसो नागालेण्डनिखा आं आब' नागालेण्डनि दे मालाबा नोंगौ मैया फैसा बुरजा जायोबा नागालेण्डफ्राव बेरायहैगोनहाय नागालेण्डआव अबेजों थायो नुफेरबावाखै आं गावल' बेरायनो नागिरखायो दाउखियाव थांख्लायनो आंहाथ' थांबो हाया फिसा गोरलै लानानै बि खुंगुर बर' मा ओंख्रि जानायमोन स्कुवास ओमफ्राय नोंगुमैमोना ना बाथोन देनानै जादों आंहाथ' मिरामिस जाबाय सोरां ब्लग बे सोरां ब्लग थेंक इउ सोरां ब्लग नाइस बेबी ने थेंक इउ दैसा होनो बाबुनि नामा दैसा अबिनाश नाइस थेंक इउ अबिनाश दे बि खुंगुर सिखारथों गाबाबानो जायो आब' आंखौ सापर्ट खालाम दे नोंनिखौथ' आङो बै बारावनो साबसक्राइब खालामखादोंना ओमफ्राय नोंनि भिडिअखौ नायबाय थाखायोना सिडि मेक्स आंना चिरां डिस्ट्रिक्टनि बासुगावनि गामिया डिस्ट्रिक्टनि बासुगाव चिरां डिस्ट्रिक्टआव बासुगाव दं केन्द्रा बासुगाव अबेजोंलाय खासिख'त्राया बासुगावआ चिरां डिस्ट्रिक्ट गोलैयो थांखांबाय थांनायाबा नोंसिनाबा बासुगाव मा गामि बासुगाव थांखांखाबाय आं ओमफ्राय दन राजु बसुमतारी नोंहा दासो फैदों राजु वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय हनै फिसालाया सिखारबाय र' फैदाबा लाइभ फैनोसै जोंहा सिखारबायसो नै दुगाया ओमफ्राय निजोम जोंनि न'खरनि थै नांदेरनाय ना बेखायनो आंनि बायदि सभाब चरित्रफोरा आब'ना ओइ बाबुआ सिखारबाय थै नांदेरनायखाय सभाब चौधुरिया नोंनि बायदि नामा र' आबा हनै लाइभ फैनांगौ ना आब' लाइभ बसुमतारी नुवाखै फै लाइभ फैदों नामा आइ लाभ इउ बसुमतारीयालाय राजु अके मा ओंख्रि जाखो राजु बसुमतारी आरो नोंहा बहानि जालायखो दिनैसो 13था लाइक मोनफेरबाय आं आजां गाजांनो मोनफेरामोन आधा घन्टायावनो बेबो थेंक इउ नोंथांमोननि सापर्टनि थाखायसो आं बेबायदि लाइक मोननो हादों 13था नङाबा आं मोनथाम मोनब्रै मोनबानि बारा मोनफेरा आरो लाइभआवनो बिदि 6 जन 7 जन फैफेरामोन आंनावहाय दिनैसो फार्स्ट टाइम नै सिखारबाय बाबा नै दैसा ब्रह्मआ ब्लगारनि फिसा ब्लगार जाखागोन बेबो साब्रैल'सै जाय लाइक होआखै लाइक होनानै थां आरो जाय थांनो गोसो खोन्थानानै थां ना निजोमालाय मा स्रि थालायखो नै बाबा हेल' फ्रेन्ड हेल' गाइस नोंलाय बाबा अदु हेल' गाइस अदु दैसा ब्रह्म नामखौ माबायदि मोनदों नोंथांमोना खोन्थाहरदो आरो दैसा नामनि गथ'फ्रा माबायदि खिथाहरलाय आंनो माथो जालायखो दुगा माबायदि कन्टेन्ट लाबोनांगौ खोन्थादो दे लोगोफोर ना बि बयस बायदि कन्टेन्ट लाबोनांगौ आबार हामा बिदि दावराव जानो रायज्लायनायाव माबाया होनदों सिडि मेक्स अफिसियेला होनदों माबायदि कन्टेन्ट लाबोनांगौ खोन्थादो दे लोगोफोर होनदों ना बि बयसनि बायदि
कन्टेन्ट लाबोनांगौ नामा होनदों बिथाङा लाबोनो हागोननो बि भइसनि बायदि स' बि भइसआबो जोंनि बर'नि गेजेराव जाखांफु इउटुबार सासे नै बेनो डिस्टार्ब खालामबाय उन्दै फिसाया गथ' फिसायानो मालायलाय फैनायावहाय दा सपर्ट होलायनांगौ बर'जों बर' देलाखा माबे आबा आदौ नै सनानो हें आदौ हामाहाय आबा नै मा ओंख्रि जाया लोगोफोर न'लाय ओरै आयु बि भइसनि बायदि हायोबा लाबो खिन्थु माबा गोथां बुस्थुखौ दाजालाबाय आरोना लाइभजोंहाय गेलेजाया नोंनि लाइफजोंहाय गोथां बुस्थुफोरखौ जानो नाङा आं मोजां मोना गोथां बुस्थुखौ जानायखौ खासुला खासुलि दालाय मा जानो ना उनावसो जागोन नै फिल्मबो गानबावाखै आबाया देनांसो बोरायबा बुरैबा खासुला खासुलि जादलाबायगोन बिदियावनो बेमार जायो आरो दा सासे फैबावदो एसार इन्टारटेनमेन्ट नाइस थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय बरायहरनाय थाबाय नोंखौबो अबिनास नाइस नेम दे मोजां दे औ थेंक इउ अबिनास नोंसिना मालाय साबसक्राइबारा बुरजा गोजा आंना मोरै जाखोलै आबा मुलि जाखो लाइभ फैनायाव हामाना आबा बिदि दावराव खालामनो आंनिखौबो लिंक आं बिदि लिंक होनो रोङालै आगै राजु बसुमतारी नों माबा लिंक होनो थिनदों दा आं बिदि लिंक होनो रोङा ओमफ्राय निजोम अफिसियेल दे आब' गुड नाइट आंना गार्लफ्रेन्ड नाइसिम सोदों बा मालाय गार्लफ्रेन्ड नाइसिम सोदोंनो बेना दे निजोम दे नोंजों सोर हाबावनो गार्लफ्रेन्ड गैया होननाया दाख्लि औ कबिथा ना मा नाम मोनना बे नोंना गार्लफ्रेन्डआ दे दा माबासो जालाबायगोन दे गुड नाइट निजोम दुखु दाहा दामोन दे दुखु मोना मानो दुखु मोननांगौ दलद थाया रा बे उन्दैयाबो मा जाखो आबा अदु हामा सोंबावबाय नोङो हामा र' नै लाइभ फैदोंना आबा आङो हामा फिसा गोनांबाथाय दिगदारि गाबबावबायसो नै गाबबावबायसो राजु नायलाय नुदों नामा फ्रेन्ड खालामहर दे राजु बसुमतारी आंना नोंजों फ्रेन्डखा राजु बसुमतारी सोरबा खालामाखैबा राजु बसुमतारीखौ माबा खालामदो साबसक्राइब खालामना होदो आरो राजु बसुमतारीयाबो बेक खालामना होदो कमेन्ट खालाम ओमफ्राय सिटि मेक्स अफिसियेल उखैबाय बे औ उखैयाखै थारमाने हासुनो ओंखारबा मानो ओंखारबा बेना बिदिनो जायो दिगदार खालामो स' लोगोफोर आं दोनथ'नोसै आधा घन्टा जाबाय नै 9टा जाबाय बाबुखौ आङो हासुहोग्रोनोसै नोंसिनिसिम रोजा साबायखर थाबाय आंनि लाइभआव फैनायनि थाखाय जिके बड' ब्लग वेलकाम आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय नोंखौ बरायहरनाय थाबाय गोसो गोरबोनिफ्राय मा खालामदों आब'नो आङो ओरैनो बाबु उन्दुनायखाय लाइभआव फैदोंमोन बाबुआ सिखारना होबाय नै ओंखायनो लाइभखौ दोनथ'नोसै सानबाय आङो थेंक इउ दे थेंक इउ बिनास गुड नाइट बाबु सिखारबाय आंहा अके बाय गुड नाइट बाय मालाबा लाइभ फैबा फैफिनदो लोगोफोर जिके बड' ब्लग्स आं बाबु सिखारबाय नङाबालाय आं लाइभआव थाबावगौमोन
Good morning आब' Advance गाबोननि नामा दे morning आगै Good night bye bye लाइक होलांनानै थांदो बयबो लोगोफोर Bye bye sorry दे गेजेरावनो दोनथ'नाय जाबाय